ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। No, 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 no. तो हेलो गाइस, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बयखौबो बरायबाय लोगोफोर। तो दिनैहाय मोनसे ट्रेभेल ब्लग लानानै फैलायबाय। तो लोगोफोर गुवाहाटीयाव थांनो नागिरदों आरोना। तो गुवाहाटीयाव माखासे ब्लग बानायहैनो नागिरदों। तो माखासे मोजां मोजां जायगायाव थांगोन आरोना लोगोफोर। तो नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो भिडिअखौ। तो गाइस मोन फाइनली गुवाहाटी। लोगोफोर फाइनली आदाबारि मोनफैबाय आरोना, गुवाहाटी मोनफैबाय। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै गुवाहाटीनि सुन्दर सुन्दर परिया। गाइस मोन नङा, सुन्दर सुन्दर परियाखौथ' देखायनो हानाय नङा दिनै, सानावथ' ओंखारा नालाय। ओमफ्राय मा होनो मोननैसो जायगायाव भिजिट खालामगोन आरोना। तो नायलांबाय थादो। दायो नै आदाबारि बास स्टेन्ड गाइस मोन। वी आर इन द आदाबारि बास स्टेन्ड। दायो नै जोङो सिटि बासाव गाखोनोसै आरोना। सिटि बासाव गाखोनानै दायो जोङो भरलुमुगाव थांगोन। भरलुमुगाव ओंखारनानै दसे बेवहाय भिडिअ शुट खालामगोन आरोना लोगोफोर। भरलु जाबो अभी हम बैठने वाले गाइस। सिगाङाव थांनांगौमोन। तो लोगोफोर गाखोबाय आरोना सिटि बास। दा भरलुआव ओंखारहैनोसै। एसि दं गाइस मोन, एसि नाय एसि बास। गुवाहाटीयाव सिटि बासाव एसि मोनो आरोना। ये हम कुछ दिखाते हैं दोस्तों। देखो गाइस, हम सिटी बस के लिए ये इकट्ठा करके लाए हैं। देखो कितना रुपया है इसमें। देख सकते हो गाइस। अभी हम इसी से ट्रैवल करेंगे गाइस। बिल्डिंग भरलु मोनफैबाय, ओंखारनोसै। आसे आसे रुको भाई, रुको। ओहो फाइनली ओंखारबाय गाइस। नै बिथिंजायनो दङ आरोना भरलु। बेसे पार्क सिस्टेम आरोना गाइस मोन। ओमफ्राय दा जों बेयाव हाबहैगोन। लोगोफोर जों नैबे भरलुमुगनि पार्कआव फैबाय आरोना। बिनिफ्राय ब्रह्मपुत्रखौ नुयो, खिन्थु दायो नै होथेला जोबनायसो। दा इथिं ओरै हाबलांगोन आरोना जों दा। जालांगोन आरोना। थान्दा मोनसे जायगाया nih guys. Beयावबो कापोल दङ मोनसे। जोंल' सिंगल आरोना गाइस। नै मालाय कापोल। अरे बाप रे, ये क्या है गाइस? मूर्ति है, मूर्ति गाइस। लोगोफोर गुवाहाटीयाव फैबा नैबे भरलुमुगाव बेरायफैनो हायो आरोना। मा होनो दै खाथि नालाय थान्दा। ओमफ्राय नै बिथिं दैखौ नुहुरबाय नै लोगोफोर। मोजां नुहुराखै र', मोजां खिथाथारनोसै दा खाथिजों थांनो हागोन ना हायाथाय। थाम्फैयाव थागोन। बानायनायनि खामानि सोलिगासिनो ब्रह्मपुत्र जिङाव। मोनबाय ब्रह्मपुत्रआव नाहरबाय एकदम मोले नुहुरदों आरोना। मा होनो ब्रिज जागासिनो बेयाव मोनसेबाव आरोबाव।
birat super fast ada rekamannya. Bikin hablang siar lalu berdua naik terus. Ini mate. Security thangnya asnar na cing, mana construction ni kamar silbi thadna lah, jalan lah habis na kaitnya. Ini dah thangkin sih. Couples berkenai lang sih. Omprai dah ye lega per Nehru Park thangna na Nehru Park kau, tu si parents lah. Couples guys. Nah, bikin hab nữa guys. Pariya se capture हुआ भी नहीं पता नहीं. तो लगे पर मोजा मना भरलुआ. तो दाये guys मंदिर बिनिफ्राय भरलुन पेंशन क्लियर ना. Nehru Park kan Nehru Park बिनिफ्राय बारा गोजान नङा 2-3 किलोमिटार ना. थाबायनानै थांसै बायदि सानबाय आरो ना guys मोन. नायलांबाय थादो लोगोफोर जों दा नेहरू पार्क मोनैबा आरो देखायनोसैलाय लोगोफोर हिट मजा क्लिप लाबोगोन गाइसमोन नायलांबाय था नै बिथिंजाय लोगोफोर मास्क'वा दं आरो ना मास्क'वा होननाय जायगाया नै बिथिंजाय गाइसमोन बिथिं हाबबा मोनहैयो मास्क'वा नै गाइसमोन गुवाहाटि नोगोरा नै बेबायदि नै बे लास्ट सिट बरफ फुनानै बेखिनियाव दं आरोना नै लोगोफोर जुम खालामना देखायनोसै नै ब्रह्मपुत्र दैनि बिखायाव दङ लोगोफोर गाइसमोन हि इज द सिकिउरिटि अफ आसाम होननायसो आहम ओमफ्राय नै बिथिं नै बेबायदि जायगाया ओमफ्राय उनथिंजाय जाहाज दं आरोना लोगोफोर ब्रह्मपुत्रआव बार आरोना दैजोंबो थांनो हायो लोगोफोर बेयाव गारि सालायनो बारनो हायो लोगोफोर जों बेनिफ्राय खाथियाव ब्रह्मपुत्रखौ बारनो नै लोगोफोर बेयाव गारि सारिफोरबो बारनो हायो आरोना एसे गिदिरानो जाहाजा लोगोफोर नाय आं एसे जुम खालामना होनि नैबे मोनसे एसे गिदिरसिनथार एसे दामबो जागोन बे लोगोफोर नै लोगोफोर लामायाव नै बेबायदि सिस्टेम जाबावबाय आरोना बेयो डाइरेक्ट अट'मेटिक नै गसंनाल' थानांगौ गाइसमोन दा बेयाव गसंसै तो जैसे जाने वाला तो हम अभी बहुत घर लगता है तो गाइस हमने पैर रख दिया देखिए दोस्तों जा रहा है ना भी ऑटोमेटिक ओह माय गॉड कैमरा को उल्टा से बेबायदि कन्डिसन आरोना टाइल्स बावसो गाइसमोन टाइल्स नै ini size tuh kali gari berkenal lah lain nih naik dia lagi Soalnya Pak masa beli ke bermakan ya
नै बिजों हाबलांसै जों दायो नै एसे दन्दर बायदिसो नुलायलांबाय गाइसमोन मेन लामाया बैथिं सालाय जों मानसिफ्रा फैना लाबाय आरोना बैथिं थांखाबायमोन जों ओमफ्राय उल्था गिदिंना फैफ्लांबाय दा नै जों हाबलांनोसै एक्साइटेड गाइस गिथावना खोमसिखा लोगोफोर Oh my god, really very Suara danger ya. Nah, tadi tiket lah, भाई tiket checker कहाँ गया? टिकट लग रहे हैं वो बखर भाई तो हम आ गया है तो घुस गए हम गाइसमन आ गए landang nih बेयावहाय वीडियो शूट खालामनाय फटो शूट खालामनाय गाइसमन बारला बारलिबो खालामनाय वाओ नजारा तो मतलब बहुत सुंदर है मतलब बेयाव मोनसे बुस्थु दङ मोनसे उठायबाय नै नायदो लोगोफोर सोरमोन नोंथांमोना नायनानै सिनायदो सोरमोन बेयो कमेन्टआव लिरहरदो हायोबा अननानै ओमफ्राय बेयाव मोनसे दङ जायगाफ्रा एकदम पुरा बरिया nah vlog personal জায়গাটো এফালে লৈছে এফালেতো এফালে এন্ধাৰ আছে এফালে লেজ লাগিব ইয়াৰ নহয় আমি আহিছোঁ ৰোডৰ পৰা পৰ্ট্ৰেট মাৰিব লাগিব নেকি পৰ্ট্ৰেট নাই এনেকে দীঘলকে তুলিবা অলপ কাপোৰ আছে যে দীঘল দেখি गरम जाबाय लोगोफोर मा होनगोन आरो फट' साफायगोन बिराद फैदों मालाय फेमिलि जाबा फैगोन लोगोफोर सुपार दुपार ओमफ्राय दा सिख्लाफोर नागिरनोसै सिख्लाफोरा माथिं दङ दा एकदम पिन पिनिया बानायना होजोब्बाय आरो ना लोगोफोर बेफोरखौनो पिन पिनिया सुमनि क्रस ओइ लोगोफोर सिख्लाफोरा बैथिंसो दङ एबार नुसिगोन सिख्लाफोर सिन्था खालामनाङा नै नुथारसिगोन सिख्लाफोर आरो जों थाबायनो मोजां मोननानै ओमफ्राय नै बिथिं सासे मोनसे किउट कापोल फैगासिनो आं केमेरा खुथिंबाय गाइसमोन Oh my god ओमफ्राय नै बिथिं नै मोनसे कापोल एसे नायबावगोन दा बिदिनो ओमफ्राय एसे सेल्फि लादों आरो बैयाव सानै हनै गाइसमोन मा होनबावगोन जोंनाबो सोरबा सासे थाफानाय मोनबा लोगोफोर Oh my god ये दिन नहीं दिन सुहागराथ जाता ओमफ्राय नै सेल्फि लादों सिख्लाफोरा Oh my god
देखो guys, देखो. Guys, ini video बनायदों आरोना. गथ'फोर गेलेग्रा दङ, ओमफ्राय गथ'फोर गेलेग्राखौ थांसै आरोना जों दायो. ओइ देखो. Nih, naik guys man, pura cute couple. जों नामानो गैया आसलते guys man, जों नामानो गैया. Coba naik dek. Hai ko, hai, say hi. Guys man. Hai. Love you guys. Nursery K Vlog. आपका चैनल का नाम? Nursery K Vlog. Thank you. गथ'फोरा एकदम हाय होनलांबाय आरोना गाइस मोन. Oh my God, इधर रील बना रहे देखो. देखो गाइस. Oh my God. तो होमबा लोगोफोर ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै आरोना दिनैनि ब्लगखौ मा होनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन दायो नैबे दिगलि फुख्रि खाथियाव दं आरोना ओमफ्राय फोजोबसै ब्लगखौ ना मा होनो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरदो सापर्ट खालामहरदो गाइस. So see you in the next vlog. Bye bye.